खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय आरो फिन खेबसेबाव दिनै मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सेराव फैलायबाय। बे भिडिअआनो माने जाय बिथांमोना हाई सेकेन्डारि एग्जाम होगिरि बिथांमोन बिसोरनि सायाव माने फंनैसो बुंनो होननानै माने आं फैबाय। जायफोर हाई सेकेन्डारि एग्जाम होगिरि बिथांमोननि रिजाल्टआ दिनै एबा 22 जुन समबार दिनैनि सानाव रिजाल्टखौ फोसावबाय। जाय बिथांमोना हाई सेकेन्डारि एग्जामाव आनजादखौ लिरदोंमोन बिथांमोना मोजाङै बयबो उथ्रिसारनो हादों होननानै आं आसा खालामबाय। आरो लोगोसे बिब्दिनो सोलोंथाइ लालांबाय थानायाव मोजां आरो बिनिसाय साबसिन हामसिन नाम्बार मोनबोनानै जिउआव देरहासार जालांबाय थानो हाथों, आं बेखौनो आफा इसोर बोराइ बाथौनावबो आरज गाबग्रोनाय थाबाय। आंनि बुंनांगौ फंनैसो बाथ्राया बेनोदि एग्जाम जिहेतु लिरबाय हाई सेकेन्डारि होगिरि बिथांमोना मोजां गाज्रिथ' थाखायोनो। एग्जाम जिहेतु जाबाय, सोरनाबा मोजां जादों सोरनाबा गाज्रि जादों। थेवब्लाबो आं बिनि गेजेराव फंसे बाथ्रा बुंनो सानबाय। जायफोर बिथांमोनना आनजादा गाज्रि जादों बिथांमोना गाज्रि जादों होननानै गोसोखौ उनफिनना थानाङा। नोंथांमोना आरो फिन नाजाबाव। खेबसे हाया, खेबनै हाया, खेबथाम खेबब्रै बेबायदि नाजालां हानाय मालाबाबो नाजानायखौ गारनाङा। नाजानायनि गेजेरजोंसो उथ्रिसारनाय फैयो। ओंखायनो नोंथांमोना जायफोर बे हाई सेकेन्डारि एग्जामाव उथ्रिसारनो हायासै बा फेल जाबाय बिथांमोना गोसोखौ डाउन लानाङा। नोंथांमोना आरो बिनिसे बोरै साबसिन हामसिन नाम्बारखौ लानानै आरो दावगाबावनो हागोन बा गोजौ फारसे बोरै आवगायलांबाय थानो हागोन बेखौसो साननानै आरो गोसो होनानै मोजाङै फरायफिन आरो एग्जामखौ होफिन। दा बुंनो थाङोब्ला गोबाङानो एग्जाम होगिरि बिथांमोना सोरबाबा उनफिननानै गोसोखौ थानाङा। लोगोफोर बा फंबाय बिनानावमोन, दानिया बांसिन मानसिफ्रा माने एग्जाम होनानै जुदि गाज्रि जायोब्ला गोसोखौ माने गुबुन साइडथिंसो लाङो। गोसोखौ माने गाव जेबो रोङा, गाव जेबो हाया बिदि सानना लायो। बिदि नङा, बिदि साननो नाङा माब्लाबाबो। दा जेसेबां टपाराव दङ जायफोर मानसिफ्रा एबारनि बे आनजादाव उथ्रिसारदों नाजानायनि गेजेरजोंसो हायो। जायफोर देग्लाय बा नैबे देग्लायनि H.S हाई सेकेन्डारि एग्जामाव उथ्रिसारदों बिसोरबो ओरैनो देरहासार जायाखै। बिसोरबो खस्थ' खालामदों, फरायदों। खस्थ'नि गेजेरजोंसो माबा नङा माबा मोनसे फिथाइ मोनो, बेखौ बयबो मिथिगौ। बेनिखायनो नोंथांमोना जायफोर आनजाद गाज्रि जादों गोसोखौ उनफिनना थानाङा, आवगायलां। हानायनिख्रुइ आरो साबसिन बिसोरनि जायफोर जेसेबां नम्बर लानानै देरहादों देग्लाय बिनिसाय आरो साबसिन आं लानानै दिन्थिगोन बा आं लानानै पास खालामगोन होननानै फरायलां, होफिन एग्जामखौ। नोंथांमोना जेबो साननाङा, मोजांल' फरायलां। उथ्रिसारिनि खोथा जेबो गैया, नाजानायनि गेजेरजोंसो गासिबो जायो। आरो लोगोसे जायफोर बिथांमोना देग्लायनि H.S आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना दायो मोजां कलेजाव एडमिसन लादो, मोजां फरायदो आरो फैबाय थानाय उन समफोराव जाहाथे बेबायदिनो मोजां
दावगालांबाय थानो हायो, जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै साफा इयुन हारिनि थाखाय माबा मोनसे सोरजिलांनो हानाय, आं बेखौनो बुंबाय। आरो लोगोसे जायफोर आनजाद गाज्रि जाबाय बा फेल जाबाय बिथांमोना जेबो टेनसन लानांला। बिथांमोना गोसोखौ लोरबां दा खालाम। बिथांमोना आरो बिनिफ्राय फिन गोसोआव गोहो लानानै दावगालांदो आरो एग्जामखौ मोजां फिथाइ, मोजां बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन रिजाल्ट खालामलांबावनो नाजाबावलांदो। आंनि बुंनाया बेखिनियानो। आं बे बाथ्राखौनो बुंनो होनानै आङो नोंथांमोननि गेजेराव फैबाय। नोंथांमोना आरो मोनसे खोथाबाव, आं भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोना जुदि माबाफोर प्रब्लेम बा फरायनायाव माबाफोर न'खराव खस्थ' जायोब्ला नोंथांमोना सोरजोंबा रायज्लाय, सोरजोंबा मोजां मानसि बा सोरजोंबा एसे गामिनि सोरजोंबा फोरोंगिरि, सोरबा सासे गोरों गोरा सुबुंजों गावनि बेबायदि सोलोंथायाव जुदि माबा मोनसे हेंथा बा माबा मोनसे भेजाल मोनसे माबाफोर नुजाथियोब्ला बिनि थाखाय बोरै मा खालामब्ला आं बोरै एसे मोजां फरायनो हागोन, बोरै आं गावखौनो एसे फरायनाय समाव एसे सिरियै फरायनो हागोन, गोसोआव लास्लाबनानै न'खराव दुम-दाखा जुदि जायोब्ला सोरहाबा, दाबो दं जोंनि गेजेराव गोबां निखावरि सुबुं, गोबां रां रुफानि थाखाय आंखाल गोनां सुबुं, जायहा लेखा बायनो हायि दं, जायहा मोजां फरायनो सानब्लाबो फरायनो हाया, जेराव न'खरावनो दुम-दाखा जाबाय थायो, जौ लोंनानै जौ फेनानै न'खराव दावराव खालामफैयो। बिसोरनिफ्राय जाय फरायग्रा बिथांमोना जुदि जेबो सुबिदा मोनथाराब्ला, नोंथांमोना फरायसा जायफोर बिथांमोना सोरबा सासे गामिनि सोरबा फोरोंगुरु बा गोरों गोरा सुबुंनाव माबा मोनसे मा खालामब्ला माबायदि राहाखौ मोनगोन बिनि थाखाय रायज्लाय, बिनि थाखाय मोजां न'खराव बेबायदि भेजालखौ माबायदि फोजोबनो हागोन बिनि मोनसे ज' रायज्लायनानै समाधान खालामनानै लानो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना बयबो गोसोखौ सेफायालासिनो अराय फरायनायाव दावगालांबाय थागोन होननानै आं आसा थाबाय। आरो लोगोसे बयबो जायफोर हायार सेकेन्डारि एग्जाम उथ्रिसारगिरि बिथांमोना मोजां कलेजाव मुं थिसननानै मोजाङै आरो फरायलांबावगोन होननानै आं आसा थिबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय।